गोदान भिडिअ ओंखारदों मुलि होनायनि थाखाय आं बाथ्रा बुंगोन खोनासं इयो क्लाया उन्दैनि हिनजावसाया मुलि होनायनि थाखाय बेबायदिनि बाथ्राखौ गोबांनि होनाय थाखाय मोनसे भिडिअ खालामनायनि थाखाय आंनि बेयावनो बावगारनाय सिगांखौ हरनानै बे बाख्रि खालामनो हागौ। इनाय गोसो थोनायनि सन्देहआव बिसिया बिस दौनायनि आङो जानला मोनला खालामबावबान मोनसे भिडिअ ओंखारबायदि आं ओंखायनो बुंबाय नोंगोना नोङा थाखाय आंनि थाखाय बेबायदिनो मालायनि हौवाखौ मानो बिदिनो दानो थाखाय ओंखामथि दानानै मुलि होदोंमोन बेनो बेमारदि खालामनाया मुलि होदोंमोन मानो हौवाया मानसि बारा मिथियाखै मानो हौवा बासिनि गेदेरमोन हिनजावसाया उन्दैसा मानो बिदि खालामनो थाखाय नोंखौ बाख्रा बुंबानो जे बिदि खालामना जानो हागौ। सानाव जिउनि लोगोरियाबो फिसायनि थाखाय रैखाथि नङा बेखौ फोरमान थाखाय मा जानला मोनला होनबावदों मोनसे आंनि थाखाय मा बुंदों मिथिदों बेखायनो हौवासाया हिनजावसासो उन्दैनि हिनजावसा आरो बे गेदेर मानसिमोन हौवायानो आरो हिनजाव दंमोन आरो नाथाय फिसाला फिसाजोजों गोनांथिनि थाखाय दंमोन आरो नोंखोरो माबायदि बुंदों नों उन्दैनि हिनजावसाया माबा मोनसे जानो थाखाय मुलि होनाय ओंखाम जानाय नोंनि सिगांखौ बाख्रायो बिदिबो नोंखोरनो मा बुंना दायोमोन नोंखोर आं मालायफोरनि मा गाय मोनदोंमोन हा आं नोंखोर बायदिसिनो हौवाखौ मा खालामदोंमोन नोङो मालायनि हिनजाव गोथोनायमोन हिनजाव फिसाला दंमोन फिसाजोमोन सिगां मा मोनदोंमोन नोंनि थाखाय मुलि होनायखौ ओंखाम जानायखौ बिदि जानला मोनला होबाय थानायखौ आं मा बुंदों मिथिदों होखागोन मिथिबाय आंखौ बाख्रा बिदोबानो मानो लानांगौ मिथिबाय नोंखोर बायदिखौ आं बिराद खस्थ' मोनदों मालायनि गोथोनायमोन दंखायो हौवाया गेदेर हिनजावा गेदेर बिराद गेदेर मानो हिनजावसाया उन्दैयानो मुलि होनानै बिदि हौवाखौ माबा खालामदोंमोन ओंखाम होना मुलि होबाय माने नोंफोरबायदिखौ मा बुंना दायो। मे मासनि बिदिनो 10-12 दिननिफ्रायनो बे जाथायखौ मुलिखौ पयजनखौ जाहोदों ओंखामाव बेदरजों होदों बियो बेखौनो गाव माने गोबानाय न'थायनि बाख्रा मोजां मोननाया हौवाया हिनजावनि दंमोन आरो गेदेर मानसि हिनजावसा गेदेरसिन आरो उन्दैया हिनजावसाया आरो मुलि होनायनि थाखाय ओंखामथि जानानै सिगां बिदिनो आङो थाखाय बिराद मोनदों बिदिनो आङो रागा जोंनायनि थाखाय बैथिंनि उनाव मालायखौ बिदि खालामबाय थानाया बिराद खस्थ' मोननायनि थाखाय आं नोंगोना नोङा थाखाय बुंदोंमोन नोंसोरबायदि भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय गोबां मोनदोंमोन खोनासं आं बुजिबाय मिथिबाय नोंसोरो आङो बाख्राखौ बुंबानो लानांगौ नोंसोरबायदि मा बुंना दायोमोन मोनसे भिडिअ गोदान ओंखारबाय आरोबाव नोंगो नोंनि जायगायाव न'फोरनि मोजां मोननानै सेंग्राया सिख्लानि हिनजाव हौवा होसै गायोमोन मा गाय मोनदोंमोन उन्दैनि हिनजावसाया मुलि होनायनि थाखाय मा गाय गोराव मोननायनि सिगां थाखाय बेनि मोजां मोननायखौ सिगांखौ खालामना होबाय सासे बिसिया बिसि साइनिपाल ब्रह्मआ फिसाय राकेश ब्रह्मखौ बिस दौना बुथारनायनि गिख्रंथाव अजद सिखारदों। मोनजानानै 1.5 घन्टानि गेजेरावनो भिउसखा क'क्राझारनि माइबं नोगोराव बे गिख्रंथाव जाथाय मा होनदोंमोन आङो इउटुबाव आगारबाय थानांगौ होननानै आं बुंबाय मानो इदि आङो इउटुबाव आगारबाय थानाय होनदोंमोन आरोबाव नोंखोरो आङो मा खालामबावनो होदोंमोन फायखु खालामबाय थाना होननानै मुलिखौ दानो होबावनो हौवाखौ लोगो हमबाय थाना होनदां नोंसोरबायदिखौ मानो उन्दैनि हिनजावसाया मा लोगो मोन्दोंमोन माथो दै हिनजावसाखौ जों खालामदांबाय मा गाय मोन्दोंमोन मिथिबाय मुलि होनायनि थाखाय बेथिं बेदेफोराव गोदाव मोन्दोंमोन मिथिबाय।